गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 3 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों सेथि रादाबाव दङ सा 271 दावबायारिफोरखौ लानानै फैनाय गंसे नावआव अर जोंदों। सा 5 सुबुंनि खहा आरो सा 41 दावबायारिफोरा गोमाना दङ होनना खौरां मोननाय जादों। बे जाब्रबथाया इन्ड'नेसियानि मदुरा द्वीपनि साखाथियाव जादोंमोन। गोमानानै थानाय सुबुंफोरनि थाखाय नागिरनाया सोलिगासिनो दङ होनना खौरां मोनदों। गुवाहाटी नोगोरमानि मालिगावआव जागोन 2026 मायथाइनि 17थि जुनियर नेशनेल सकबल चेम्पियनशिपआ फैगौ 7, 8, 9 आरो 10 अक्ट'बर खालाराव सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय मैया बानजाय आफादखौ दाफुंनाय जाबाय। हाबाफारिनि सायाव अल आसाम सकबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि अशक गयारी बिथाङा खौरां मेल लादोंमोन। साननैसो सान सिगां गुबुन सिख्लाखौ लानानै खारनाय इउटुबार एनिथिं एमजि आरो प्रिति नार्जारी सानैबो गोरोबफिनना संसार जाफिननो रायजो राजा आरो समाजजों समायखिरा लानाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोसारदों। बिटिआरनि गामि सोसननाया जोबागौमानि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय बिकेडब्लिउएससिआव गंसेबो गामि सोनो मोना होनना खोरोमदाव औवारी बिथाङा फोरमायथिदों। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय सुबुं सानखो 2027 आरो आथिखालनि गुबुन गुबुन गोनां आयदाफोरखौ लानानै सानसुमैफोरनि जथुमखौ थेलामारानि बरनगाव थानाय शहीद मनिराम एकाडेमियाव खुंफुंनाय जादोंमोन। मैया बिजनीनि सातियानगुरियाव 29 जुलाइआव खास्रि बिस्रियै बुथारजानाय जीबानन्द एबा राजु बसुमतारीनि न'आव नुजाथिहैनानै खौरां लाहैदों जायगानि एमएलए अरुप कुमार देआ। दुखुथिया न'खरनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा होनाय 1 लाख रां आरो एमएलए अरुप कुमार देआ गावनि फान्डनिफ्राय 1 लाख रां अनसुंथाइ होदों। चिरां पुलिस बिफाना मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै गान्जा हमनो हादों। ओनसोलनि थागिरिफोरनि मोनसे टीम आरो हेफाजाबनि सायाव बिथा खालामनानै काजलगाव पुलिसआ मैया मोननै जाफुंसार अपारेशन खालामनानै मोननै गुबुन गुबुन जायगानिफ्राय 8.90 किल'ग्राम सन्देह गोनां गान्जा बोखांनो हादों। बेजों लोगोसेनो गंनै स्क्रैप भेनजों लोगोसे गंसे मटर साइकेल इन्जिन, गंसे इ-रिक्सा, गंसे मबाइल फन आरो 900 रां नोगोद जब्द खालामनो हादों पुलिस बिफाना। गसाइगाव जिल्ला गेलेमु गौथुम गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि सिङाव थानाय कसुगाव आनसलिक स्पर्ट एस'सिएशनजों कसुगाव आर.एन.डे गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंजानाय बि डिभिजन लीग जोलुर बादायलायनाया मैया जोबथा सानमोन। मैया जोबथा जोलुर बादायलायनायखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा एबा एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। कक्राझारनि पाथरघाटआव थानाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि हायाव चन्दन पाला थिंनि बेरा होनायखौ लानानै ब्रह्म धोरोमनि दैदेनगिरिफ्रा गोख्रों हेंथा होदों। ज'जोंनो बाध्य जादों खारन जों दाखालिसो जेला बे वाल होनो थाखाय खुन्थिया गायसननो थाखाय हाखर जावदोंमोन जों अब्लानो बादा होदोंमोन जे बे जायगायाव नोङो जेबो मावनो मोना जिहेतु बे गभर्नमेन्टनि खासा गभर्नमेन्टआ जेला एलटमेन्ट होआ नोंथाङाबो हाया जोंबो हाया बे एलटमेन्ट मोनैनि थाखाय जोङो जेबो खालामनो हायाखैमोन बे हायाव बेखायनो बे खासा होननानै जों दोनथ'बाय थादोंमोन नाथाय दाखालि बिथाङा बिदि खालामनायाव चन्दनपाला हाखर जावफैदोंमोन बेखौ जों पुलिस लानानै बन्द' खालामदों। बिनि दिनाव आरो बियो मा खालामबावदों कनक्रिट पस्ट खालामना गालांदों सिमेन्टजों लहाजों बिदि मोनसे पस्ट खालामनानै 7टा पस्ट गायसनना गालांदों बेखौ जों पुलिस लानानै बेखौ बन्द' खालामदों। पुलिसफ्रा बेखौ बन्द' खालामदों आरो बेनो बुजायना हरदों बे हाया गभर्नमेन्टनि हा गभर्नमेन्ट खासा बेवहाय खुनु मानसिया एलटमेन्ट मोनाब्ला खुनु मानसिया न'बो लुनो हाया हातबो होनो हायाखै बिदि खालामनो हाया होननानै बुजायनानै थिनहरदों। बे समाव जोंनि मण्डलाबो दंमोन सार्कोल अफिसा फैनो हायाखैमोन बायद'आ फैनो हायैनि बे मण्डलखौ फाथायहरदों। मण्डला फैनानै बेहाय बिथांखौ बुजायदों चन्दनखौबो बुजायदों पुलिसनि गेजेरावनो जोंनि गेजेरावनो जे नोंनि हाया बे नङा ओइ लामा सेरावसो नोंनि हाया होननानै आरो आंबो बे जोंनिफ्राय जमाबन्दी दङ जमाबन्दीखौबो देखायदों नोंथांनि हाया 6/9 जोंना जागोन बे एलटमेन्ट हा जानाया आरो बे नैबे खासाया 6/66 थारमाने 666 गतिके बे हाखौ नोंथाङा बोरै दाबि खालामनो हायो बोरै मोननांगौ जाखो होननानै दा बे खोथाखौ मानिया हसिया बियो बे दिनावनो मावाखिसै मोनायाव थांबाय थांबाय सानावथ' मावनो मोनाखिसै मोनायाव बेसेबांबा बुरजा थिं लाबोनानै बिदि दोननानै ओमफ्राय जों मैया नुनानै आसरित मोनबाय ओंखायनो जोङो बेखौ
जनायफिनबाय जोङो एसपि डिसि आरो थानायावबो नाथाय बिथांमोना माबा हानि केसखौ जों जेबो खालामनो हाया माबानो हाया होनो बिनि थाखायनो जों बाध्य जाबाय बिदि जुदि खालामथारनांगौब्ला जुदि आयेनजोंल' खारबाय थानांगौ जेबो जायाबा जोंथ' जोंनि हाखौ जों मारै हगारनो हानो आरो जों मिथिथारगौ जोंनि 6 सिडुलनि हा बियो 6 सिडुलनि हायाव जोंना बिटिसिआनो पावार बिटिसि गभर्नमेन्टआ कास्ट होननानै डिक्लेयार खालामनायनि उनाव बे कास्टखौ बिथाङा इच्ছা खालामनानै बोरै हाबनो मोनगोन आरो इच्ছা खालामनानै बोरै लानो मोनगोन दायोबादि जोंनि अनुसान लानांगौ आरो बेखौ रेडि खालामना दंखायो दानि बे सार्केल बायद'आ मोनसे वार्ड लिरनायनि थाखायनो बेखौ थाबथानाय जादों खिन्थु आगोलनि सार्केल बायद'आनो क्लियार खालामना गालांनाय बे हाया कास्टआ बे खुनु केस गैया होननानै दिनै बे गोदान बायद'आसो मा खालामनानै बिदि सानदों गंसे खोथा लिरनानै डिसपुट होननानै गालांनायाव बे हाखौ एलटमेन्ट होथ'नाय जायाखै दा जों लुबैयो बेखौ थाबैनो जोंनि बिटिसि सरकारा एलटमेन्ट होनांगौ ट्राइबेलनि हा 6 सिडुलनि हा जोंनि आखायावनो थानांगौ जों ट्राइबेल हाखौ जों ट्राइबेलफ्रा मोननांगौ बेहाय खुनु बाहेरा मानसि बे बहिरागत बांलादेशि मानसिया अयनायबा बे हाखौ लानो मोना जोंना दा बिया बे ट्राइबेल मोनबाय बेनो जाहाथे बियो बे हाखौ मोना आरो जोंनि बिटिसि सरकारा बे हाखौ थाबैनो एलटमेन्ट होनानै बे समस्याखौ समाधान खालामनांगौ बेनो थेंक इउ बिटिआरनि गामि सोसननाया जोबागौमानि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय BKWSCआव गंसेबो गामि सोनो मोना होना खोरोमदाव औवारी बिथाङा फोरमायथिदों। गंसेबो गामिखौ सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय BKWSCआव सोसननायनि थाखाय राहा लानो नाङा मानोना पलिटिकेल स्पिरिटआ पलिटिकेल अबजेक्टिभआ जे BKWSCआव सोआलासिनो बे BKWSCआव लाबोआलासिनो बेखौ बिटिआरआव लाबोनानै जोंनि 6 सिडुल काउन्सिलनि बाउन्डारि एक्सटेनसनाव बियो दासिमबो हाबनांगौनि थाखाय डिमान्डआव दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि लिस्टिं बिनि मेप गासैखौबो जोङो आसाम सरकारजों सावरायनानै रोखा खालामनायनि थाखायनो दिनै बेखौ दासिमबो समाधानाव मोनैयाव जोङो नेगासिनो आरो बियो जि प्रसेसआव दं बिदिनो बेखौ दोनथ'नांगौ आरो जोङो सोसननायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारजों जेखिजाया समाव जेखिजाया थासारियाव जोङो सावरायनायनि समाधानखौ जोङो मोनगोन होननानै आसा दङ आरो बेखायनो जोङो खावलायबाय जाहाथे बे ओनसोलखौ लानानै BKWSCआव सोसननायनि रावबो बेहाय राजखान्थि खालामा आरो बे राजखान्थिजों दिनै बर'नि खौसेथिखौ बोखावनायनिसो राजनिति जादों होननानै जों सानो आरो बेखायनो बर'नि राजखान्थियाव गावस्रानाय मनोभाबजों राजखान्थि गेलेनो नाजानो नाङा मानोना दिनै बर' हारिया जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बोसोनजों फैनानै बर' हारिया खौसे जायोबा देरहागोन गावस्रायोबा जेनगोन दा बेनि थाखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखा रावजों फोरमायगोन जाहाथे बेयाव थानाय मोनसेबो गामिखौ बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव सोसना आरो बिनि थाखाय अबजेक्सन खालामनो जोङो थाबैनो आसामनि ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रिनो जों आर'जलाइ गथायगोन दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुर जिल्लानि एबसुनि दैदेननायाव बावहाय सनितपुराव थानाय गोबां गामिनि सानसुमै गोरों गोरा आरो गामिनि गोरा गाहाय लोगोसे बयबो साननो हनो गोरों बिथांमोना मोनसे बे सानसुमै मेलाव बाहागो लाफैदों गुबैथारै बेवहाय जोङो सानसुमै मेलनि आयदायाव आथिखाल जोंनि सनितपुरनिफ्राय जोङो बिटिआरआव सोसननांगौनि थाखाय जिहेतु लाहार फाहार खालामो आरो बे बिटिआर सोसननांगौनि लाहार फाहार खामानि सोलिनायाव दासिमबो जोबाखै बिनि लोगो लोगोनो गेजेराव जोङो दाखालि 29 जुलाइआव मोनसे आसाम सरकारनि ट्राइबेल एफेयार्सनिफ्राय सनितपुरनि आरो बिश्वनाथ जिल्लानि डिसिनि माने गेजेराव मोनसे लाइजाम सफैदों जाय लाइजामखौ लानानै जों नुनानै गोमोदों मानोना बेवहाय UBPOआ दाबिनाय बायदियै 161 गामिखौ लानानै बिथांमोना BKWSCआव सोसननायनि सालिजारि खालामनो थाखाय सार्केल अफिससिम दैथायहरदों आरो बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोमोदों मानोना बिटिआर एकर्डनि गुबै राजखान्थियारि बिथांखियाव बाउन्डारि एक्सटेनसना सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानैसो आरो बिनिखायनो गिबिसिनथाराव जेब्ला बर' कसारि काउन्सिल दादोंमोन बै समाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ दोनथ'नानैसो बे काउन्सिलखौ एन्टारिम गभर्नमेन्टबो दादों आरो बेबायदि काउन्सिला सोलिदों नाथाय दिनै बिथांमोननि सोलिफुनाय काउन्सिल एबा दानि UBPनि दैदेनगिरि बिथांमोनहा बिटिआर सिगनेटरि मेजर सिगनेटरि आफादा जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना एबसुजों सावरायाखै बिथांमोना NDBनि बारग' दैदेनगिरिफोरजों सावरायाखै आरो बेबायदिनो सिगनेटरि दैदेनगिरिफोरजों सावरायजोबाखै आरो बेखाय बिथांमोना गावसोर निजा बबेयाखै 161 जे गामिखौ लानानै BKWSCआव सोनो नागिरनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिथांमोनखौ उइथड्र खालामनो थाखाय खावलायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जों भेहेमेन्टलि अपोज खालामो जों रिजेक्ट खालामो जाहाथे गंसेबो गामिखौ सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय BKWSCआव सोसननायनि थाखाय राहा लानो नाङा मानोना पलिटिकेल स्पिरिटआ पलिटिकेल अबजेक्टिभआ जे BKWSCआव सोआलासिनो
बे BKWSC आव लाबोआलासिनो बेखौ BTR आव लाबोनानै जोंनि 6 शिड्युल काउन्सिलनि बाउन्डारि एक्सटेनसनाव बियो दासिमबो हाबनांगौनि थाखाय डिमान्डआव दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि लिस्टिं बिनि मेप गासिखौबो जोङो आसाम सरकारजों सावरायनानै रोखा खालामनायनि थाखायनो दिनै बेखौ दासिमबो समाधानाव मोनैयाव जोङो नेगासिनो आरो बियो जि प्रसेसआव दं बिदिनो बेखौ दोनथ'नांगौ आरो जोङो सोसननायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारजों जेखिजाया समाव जेखिजाया थासारियाव जोङो सावरायनायनि समाधानखौ जोङो मोनगोन होननानै आसा दङ